दासो देलाय नों गाबज्रियो दे। आं गाबज्रिनो रोङाहाय मा। थै मा गाबज्रिनो रोङा जालाबायनांगौ जाखो? हाफां होनहरबानो जाबायना। बेखौलाय नोंबो हायोना। आं गाबज्रिनांगौबा दा हाफां बिमायासो खोनागोन मिथिबाय। ओरैनोबा हाफाङा गावनि बिनानावखौ लाबोफायानो। नोंनो गाबज्रिदो बाल। ओइ हाफां। है बिदि गाबज्रिबा मोस्रोमाबो खोनानाय नङा बालि। एसे गोसायै गाबज्रिबाव। माथो गोसा गाबज्रिबा हाफां बिमाया खोनागोनबालाय? होमबालाय नोंनि गोसो बायदि गाबज्रिदो दे। ओइ हाफां फैदो मेलायाव थांनोसै। खिथु होननाय जादों बियो। एसे गोसायै गाबज्रिबाव बाल। हाफांनि रुमा बै दरखं खाथियावनो। रहाय बालि। ओइ हाफां फैदो मेला नायनो थांनोसै। माथो मानसियालाय खोनाथारा बाल। ओमफ्राय जों मानो फन हरखुमायाखै दे हाफांनो? फन हरबाबोथ' जायोना? आयु नङालायनो र' आं फन हरनि। मा दाबो ओंखारबोआबा नोंलाय? बिनानावा थांफानो ओंखारदों। बिनिखायनो आं खारखुमानोसो नागिरदों। चान्स मोनथ'वाखै आङो। चान्स मोनबानो बारिथिंजों खारखुमा लांगोन आं। नोंसोर लांगोनायावनो थाबाय थाथ' मिथिबाय? दे माबार फै। जागोन दे। बे हंलेखौ माबोरै लांफानांगौ जाखो दे आं जि डिस्टार्ब खालामगोन। सेंग्राफ्रा एसे रायदावबानो बिमानोसो खोन्थाफैगोन बियो लगायनानै। बिनिखायनो लांफाथार आं। बारि खनाथिंजायसो खारखुमा लांगोन आं। थाङो नामा र' दानो जाथ'वाखै। थां दसे टिभि नायथों नों। थगायाखैथ' आब'। थगायदोंबा था। बेसे गोबावजों थांगोन आब'? थांगोन दसे थानानै नों टिभि नायहैग्रो थां। लांफेमा थां बेखौ। डिस्टार्ब गैयिनि डिस्टार्ब। बारि खनाथिंजाय खारखुमा लांनोसै र'। आयु नै टाइमाबो बारा जाथारबाय। हाफाङा दाबो मोनफैला। आंबो नेबाय थानो बाबायहाय बालि। सिथ्लायावसो सोरबा ओंखारनानै दङ नामा बाल? नै हाफाङा। न'नि उनथिंजायनिफ्रायसो फैदों माथो बालआ। थौ थांनोसै। दा न'नि मानसिफ्रा नुबा जारला जालायगोन। थौ दे। हेलो জানমণি শইকীয়া, তুমি মেলা চাম নেকি? মানে মই বি চাম মেলা। তুমি বি চাবি? আচ্ছা আচ্ছা মই বি গৈ আছো। ঠিক আছে মিঠা পান খাম, জিলাপি খাম, গরমা গরমি ভাজি খাম। তা কি কয়? আচ্ছা জানমণি শইকীয়া। मालाय स्वाद नोंखौ नेबाय थानांगौ नामा जों? জানমণिखौ पटायनो नागिरदोंब्रा। आच्छा दानाबा न' मालिकनि फिसाजोखौसो नोजोर होलायबाय। माथो बुंबावनो बे स्वादखौ? बेनि थाखायनो मालाबा बे न'निफ्राय होखार जालायगोन जों। ओइ बिदि जानो होआब्रा आं জানमণिखौ पटायगोन, बेखौ हाबा खालामगोन, बे न'आवनो आं गोरजिया थागोन, बेनिफ्राय रुम भाराखौ आं नोंसोरनो फ्रियाव होगोन। जाबाय बिराद सिमां नुबाय नों। थौदो। आइला फोथाय माराना नोंसोरो। र' बे জানমণि শইকীয়াखौ आंनिसो खालामथारगोनब्रा आं। बिनिखायनो आं करियान मेथाइ चाइनिस मेथाइ सोलोंलायथारबाय। पात्ता मोनाखै बिसोर। आइया मानो दाबो सफैलाब्रा बेलाय? गारना थांबासो थिग जासिगोनलै बेखौ। थोद बोरमा मेन्दा। थौदो थांनोसै। मा गोब्राबबाय थादों? आइला जामाइला चाइनिस मेथाइ खननायखौबो बिदि बुंथारबाय होमबा? জানমণि শইকীয়াया खोनाथों होननानै खनदोंब्रा आं। सिमां नुना लाब गैलालै नोङो मालायनि फिसाजोफोरखौ। मालायनि फिसाजोफोरखौनो हाबा खालामखानांगोन ना? न'नि फिसाजोफोरखौ मोनो नामा? थोद हामाना। नाजुदां बेजोंबा जानाय नंलालै। खोथाखौनो माबा खेंसालियासो लाङो। थाङोबा थाङो, थाङाबा थाङालै अमा राजा। थाङो थौ अमा राजा। হয় জানমণি শইকীয়া। তুমি ইমান ধুনীয়াকে যে গান গাইছা, মোৰ বহুত ভাল লাগিছে জানানে? হ'ব ধন্যবাদ। পিছে ক'ত যোৱা তোমালোক? আমি না পূজা চাম পূজা। তুমি পূজা চাই? ব'লা ময়ো যাম। जेयाव नांहां जादों नामाब्रा नाया? आं जेबो बुंनो रोङालै। बला सिरि थाब्रा मा दावराव दावसिलै अमा राजा। आयौ हाबाब संख्रि गोबाब मानसिफ्रा नायसोगारदोंहाय माथो जोंखौ। दहाय नोंखौ लोदो आंखौ रानदोंखाय नायदों खोमा। जायखिनाया नायबाय थाथोंहाय। जोंहा मेला नायनोसो फैदों दा। माथो ओमफ्राय जोंनि मोदोमा बोरै बिदि जाखो दंफाव? नोंना अभार लोदो ओमफ्राय आं अभार रानख्रेब। बेफोरखौनो सिन्था जाबाय थायो नामा? थांनानैथ' दङना। थांना थानायानो जोंनि जिउनि देरसिन गिदिर एम होनबाबो लस गैया। मानो होनोबा थांना थानो थाखाय जे बायदिसिना खालामो, बायदिसिना जायो। बेनिखायनो गावनि मोदोमखौ हांख्रेब लोदो होननानै दुसिबाय थानाङा। आयौ बैथ' अमा राजासोहाय। फिना फैसा 3000 मोननो दङ आङो। दाबो होला।
फनबो थिखोबावलासो बे सानसेयावनो फैसा बियाबा जानाय नंला नङाबा बहाबासो खारलायगोन बियो थौ होमबालाय अमा रजा ঝোলাত উঠিম বলা আহিলা আহিলা জামাইলা ঝোলাত উঠিব নোৱাৰে দেই মই ভয় কৰে তুমি উঠিবি কিয়নো ভয় কৰা ঝোলাত উঠিব ভালহে নাই নাই মাথা ঘূৰাই বমি কৰে আৰু খৰ চাবাই কৰে পিছত বেমাৰ হয় বেমাৰ তুমি উঠিবি মই চাম মই ফটো মাৰিম ভিডিঅ' ল'ম ইনষ্টাগ্ৰামত ঢালিবি না কি কয় মই অকলে কিনেকি উঠিম এই नोंसोर सोरबा सासे गाखोफादोलै ओइ दां सोलाबथाराखैलै ओइ नारजि उदां गाखोफादोब्रा खाराव माराव बुंथारबाय गाखोनो होननानै गाखोफादोलै आंलाय नोंनि सिख्लाजोंलाय मानो गाखोफानांगौ जाखोब्रा गाबागाव सिख्ला गाबागाव जोथोनै ला आइला आइला नोमबाजिखौनो बिदि बुङो नामाब्रा उनाव बिबाजै लिंनो मोनखागोन ना देब्रा नारजि उदां गाखोहैथ' धैत आं सोलाबाखै मा सोलाबाखै सोलाबदों दे जों नाहरबाय थागोन ना ओइ জানমণি শইকীয়া এই মোর লগৰটো উঠিব বোলে যা তাৰ লগত উঠিবি হয় নেকি বলা পিছে তোমাৰ নামটো কি মোৰ নাম নাৰ্জি আচ্ছা নাৰ্জি বলা আমি ঝোলাত উঠিম थांदोब्रा थांदो सिख्लाया लिंथारबाय दां बादोंलै যাব কৈছে সি যাব বলা নাৰ্জি একেলগে উঠো अके आइला बैथ' दंफावसोलै आया बहा खाखोब्रा आंखौ गारनानैलाय बहा थांखो बियो दसेनो नों अमा राजानि लोगोमोन ना औ बहा थांखो बियो जानो मानोबा खारलांबाय बियो बिथिंजाय हाखु दाखुनो आंखौ नुनानैसो खारलांदों बियो मानोबा जायखिजाया नोङो अमा राजाखौ बुंबानो जाबाय दुमफावआ नोंखौ नागिरदों होननानै दुमफावनिफ्राय मा बुस्थु लादों बेखौ थाब होफैनाबा दिगदार जागोन होननानै बुंबानो जाबाय आच्छा मा बुस्थुबा गावनाव सोंबानो जाबाय थौदो खाथों बापरे बे अमा राजायाबा बे सिख्लानिफ्राय मा लालायखोब्रा मा एसे फालथुलै मानसिया बबेयाव थांनानै थाहैलायखोब्रा बेलाय ক'ত গ'ল সিহঁতে জানো ক'ত বা গ'ল পিছে নাৰ্জি তুমি ভালদৰে অসমীয়া ক'ব পাৰা সঁচাকে বৰ ভাল লাগিল তোমাৰ লগত টাইম স্পেণ্ড কৰি থেংক ইউ ছ' মাছ পিছে এতিয়া কি কৰিম আমি ৰবা অমা ৰাজাহেঁতক মই ফোন কৰি লওঁ হেল্ল' হেল্ল' অমা ৰাজা বহা দङलै ओइ अमा राजा माथो खोनाथाराखैलै से नेटवर्कखौ गुसि गल ইমান বিৰাট ক'ত আৰু বিচাৰি পাম সিহঁতক আৰু মোবাইলতো নেটৱৰ্কো নাই থাকিলেও একো শুনা নাপাব ইমান হাল্লা বলা এইফালে কিবা এটা খাওঁ আচ্ছা আইও বালা बैथ' नार्जि बुदांसो ओइ नार्जि बुदां है मानो गाज्रिलायखो नोंसोरबो फैदों होमबा औ फैदोंथ' आइ दे ओमफ्राय नैबे दावरायालाय सोरथो माबा अमा राजानि लोगो आच्छा अमा राजालाय बहाथो थांदों बेवहायनो दंमोन बिसोरबो बहा थांब्रबखो दसेनो जेबो नुस्लाबासै नोंसोर फैबाय मोजाङानो जाबाय दे मानि थाखाय नैबे सिख्लाखौ लोगोआव लाफादो नोंसोरबो आइयो बाला मालाय सिख्लाखौलाय जोंलाय मानो लोगोआव लाफानो दे जोंखौ किडनेपारसो सानबालाय सानालाय मानो साननांगौ जाखो आंबो थाफागोन ना बिदि बुंना जोंबो थाफागोन होननानै सिख्लाखौलाय मानो बुंनांगौ जाखो दे सिखिरि मा खबर मोजां आंहाबो नार्जि बला मिठापान खाम मिठापान মই বহুত ভাল পাওঁ জানানে বলা আমি দুজনো মিঠাপান খাই আহিম ঠিক আছে আহা र' आंबो थांफानो सिखिरि नोंनोमोन ना नार्जि बुदाङा औ आंनि मुङानो नार्जि बुदां आंखौ हापां होननानै बुङो आच्छा मा खबर हापां मोजाङानो दे आंबो आच्छा दे बैथ' नार्जि बुदांसो माथो सोर सिख्लाजों लाइन मारिलायखो बेलाय थोलाय एसे जारेना फैनि थौ बहा गोमालायखोब्रा बिसोरबो दसेनो फन हरबाबो खोनानोनो नागिरा जेराव मिठापान दखान दं बेखौनो नागिरनानै बिसोरनिसिम थांनोसै थौदो वाव नार्जि भेरि गुड सानसेयाव साबेसे सिख्ला गोसो थोयो नों बादारि मा गोदाव सोराव जाफैलाबायखोब्रा नोंलाय आं गोदाव सोराव बुङाखै नों बे सिख्लाजों मालानिफ्राय लाइन मारिलायखो आयो मा होनलाबायदोंहाय नोंनि खोमाया बेंगि नामा आं मा होनदों नों खोनायाखै मा जानला मोनला बुंलाबायदोंहाय जों सानैखौ मानो बिदि बुंदों नोंलाय मा नार्जि खर' गाज्रि गार्लफ्रेन्ड गोदाननो गासैखौबो ट्रेनिं होजोबखाबाय नामा आंजों माबायदि नांलायनांगौ माबायदि बुंनांगौ नों खोथाखौ जानला मोनला मानो बिदि बुङोलै आं जानला मोनला बुङाखै आंनि मेगनजों नुदों फुजा मेलाफोरावबो सिख्ला लायै लायै गिदिंबाय थायो नों आरो बे सिख्लाखौलाय बबेनिफ्राय मोनब्रबलायखो ओइ खुगाखौ सामलायनोबा सामलाय नङाबा बिसि जागोन आंजों मा दादागिरिथार नामा आंखौ नों सिनायाखै आं नार्जि बुदांनि गार्लफ्रेन्ड नङा नों आंनि एक्स गार्लफ्रेन्डसोमोन नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नों बिदि बुंबानो जागोन नामा आंथ' नोंखौ गाराखै मा बुंबाय थायोलै नोङो नोंजों आंजों गारलायनाया बेसेबां गोबाव जाबाय नों बेलेग सेंग्राफोरजों बेरायबाबो आं नोंखौ जेबो बुङा एथबां सेंग्राफोरजों नोङो रिलेशनशिपआव थाबाय थेवबो आं नोंखौ जेबो बुङा नों आंनि लाइफआव मानो इन्टारफेयार खालामबाय थायो बादारि आंनि गोसो आयदाय हगार आंनि खानायखौ हगारा माथो आं नों मा बुंदोंहाय आंखौ मिन्थिया नोंल' आंनि खानायखौ साबनो हायोना आया नोंखौबो गारनायाव गैया आंबो नोंखौ गारनायाव गैया
लगायजोबगोन आं नायगोन आं नारजि बुरां फावदाया थांनोसै हाफांखौसो एदावना लाफैदों बियो एबार आंखौ नुबानो एरायखा नङाबा मोनबावगोनसो नोङो गिखासिगोन एबार नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ बिराद आंखौ टेनसन होयोलै बियो ब्रेकआप जानायानो बेसेबांबा गोबाव जाबाय थेवबो आंखौ बेलेग सिख्लाफोरजों नुबाथाय बिराद टेनसन हरो आरो बे सिख्लाखौबो बायदिसिना होननानै रायहरो आं बायदि सिख्ला लोगो मोनफेराखैमोन ना बियो एबार आंखौ नुबानो गोजाननिफ्रायनो एरायखागोन बियो आंखौल' माबा मोनसे होननानै एदावना लाथोंलाय मा होननानै एदावना लायो बियो दोखो दोखो बुग्लिखागोन आं नों आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया जुदि आंखौ बे एदावनानै लायो नोंखौ एदावनानै लानायाव नों बुबा आंहा जेबो बुंनांगौ गैयालै ओरैनोबाबो बियो आंनि लाइफखौ हेल्प खालामखाबाय बेनि थाखायनो आङो रिलेशनशिपआव फैनोनो हाला सोरजोंबा एसे रायलायहां जाबानो आंखौ डिस्टार्ब खालामो जेबो नङा दे आं दङ ना आंनो खोन्थाना होबानो जाबाय नों बुनो हाया आं बुगोन ना आंखौल' बुंहरबानो जाबाय नों आच्छा हाफां नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय नाम्बारखौ हरदो दे मालाबा हेफाजाब नांगौबा नोंनाव बिगोन आं अलवेज आंनि नाम्बारा 22556677 आच्छा थेंक इउ नों लिराखैनो नोंनि नाम्बारा एसेबां इजि आं गोसोआव थाखाबाय दे होमबालाय बिसोरखौ नागिरहैनोसै थुदो थुदो ओइ नों मानो खारबोनायब्रा आरो बे सिख्लाया दुमफावना मा होननानै बुङो बेनिफ्राय नों माबा मोनसे बुस्थु लादोंनो माथो थाब होफिनाब्ला गनाय नङा होननानै बुंदों मा बुस्थु लानायलै नों ना फैसाफोरसो लादोंब्रा साला मिथिनानैबो मिथिबायदि सोंदों फैसा दार लानायलाय माथो जाखोब्रा रुम भारा होनो होननानै आइया इसिबां गोबाव जाबाय दाबो होआखै नों फैसायानो गैयालै बिफायाबो फैसाखौनो होआब्रा जखा जखानिल' होयो बे न' मालिक बोराया जोंखौ खेबसे होखारनाया साला सुवादा बिगुर बोराया जोंनि बिफानो फन खालामनानै खोन्थाहरदोंब्रा दा जोंहाना बिफाया फैसाखौनो होथ'आनो मास मोनसे आंनो दा मास मोनसे फैसाखौ होआबा आं बोरै होफिननो दे दुमफावनो बेनिखायनो आं थाखुमागासिनोब्रा दा नोंनि आखायाव जेसेबां दं बेखौ होबानो जाबायना सिख्ला मानसिनिफ्राय दाहार लानानै इसेबां गोबाव दोनजायो नामाब्रा सिख्ला मानसिफोरनोबो फैसा नांगौ जायोना आं होनोथ' सानदोंमोनलै नाथाय आंनि आखायावबो थानांगोन ना गरसे गरनै बिदि फैसा गैयाबा गावखौनो लंथं थं मोनोलै आं जि गस्ला गानि बायदि साला दासो लोगो मोनदों नोंखौ